खुलुमबाय। मोनथिनाय बायदिब्ला बे सावगारिया बिथां सानैया बेरायनो थांदोंमोन दाबसे जायगायाव आरो बे बेरायनो थांनायखौ हमनानै भिडिअ खालामदों, सावगारि खेबदों आरो गावनि फेसबुक पेजआव गावनि फलोवार्स बारायनो थाखाय, भिउ बारायनो थाखाय, लाइक्स बारायनो थाखाय बिथांमोना बे सावगारिखौ हगारदों आरो बे दुखुनांथावै रुखु रुखु गाबदों गावनि सासेल' नायलु जालु फिसाजोनि बेफोरबायदि अबथिरायै जिउ जोबनायखौ लानानै। नायलु जालु सासेल' फिसाजोमोन आरो बिमाया जेबो रोङा, ससियेल मिडियानि बागै जेबो मिथिया, जेबो रोङा। नाथाय बे समाव बिथाङा गावनि फिसाजो गोमानायाव जे माबोरै दुखु जादों गावसो मिथिगौ। दा बेखायनो सांग्रां जा। बहाबा सोरनिबा लाइमोनफोरनि एबा लोगो लेवाजों बेरायनो थांनाय बिथांमोनखौ दिथा हो, मोजाङै बुजाय एबा बिथांखौ मोजाङै एवारनेस हो। नाथाय साजा होनानै भिडिअ खालामनाय, साजा होनाय समाव भिडिअ खालामनाय, सावगारि खेबनानै ससियेल मिडिया, इउटुब बायदि बायदियाव शेयार खालामनानै जे नोंथांमोना फलोवार्स बारायगोन बे मालाब्लाबो एबा बेखौ मालाब्लाबो दासान। मानो होनना बुङोब्ला बे नोंथांनि जिउआवबो खैफोद लाबोनो हागौ, जेराव बे गांसे सावगारिनि थाखायनो गोबां न'खर एबा गामि नाङैनो दुखुनांथाव जाथाय आरो गामि नाङैनो खैफोदाव गोग्लैदों।
खुगानि बाथ्रा बुंनायनिफ्राय जों मिथिना लानि नैयाव गामियावबो माबाबाय होनो बुबाय मानानै बुनानै फायसा खालामखांनाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन फिसाजो खैजोन दं फिसाजोआ मा होनो बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा बिमा जायोना नोङो बिदि नायनांगोन बिमा जायो नोङो ना बिमा जायोना बे सिख्लानि नामा मा नाम सिख्ला नामा फिसाजोना मा होनो जोनो बेसेबां क्लासाव फरायदोंमोन होनो गारबायना बेसे गोबाव जाखोमोन गारनाया माबा बोसोरनैफोर ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा होनो बेरायनो थांनायावहाय होनो गामिनिफ्रा होनो बुनानै लाबोदों आरो बोरै जादोंमोन बिदिनो होनो बेराय सेंग्राफोर माने बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय होनो बेरायहैनानै माबा रुम गैया बुंलायबाय थादोंमोन दा गामिनि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै माने बुनानै लाबोबायनो आरो माने बुयै इयाव गामियावबो माबाबाय माने बुबाय मानानै बुनानै न'आव माने लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो लेंबोनायनि उनाव मा जाखो माबाय बुजायबाय होनो पुलिसफोर फैबाय बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय इसोर मा होनो बे सेंग्राफ्रा रौदो न'नि मानसिफ्रानो लाबोबाय आरो बिसोरो माने लेखा होबानो मोनजोब्बाय आरो फायसा खालामखांनाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन